सानजौफुनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो जोंनि गुगामुख हालामनि सिङाव थानाय साहित्य सभानि मोनसे बेयाव अपेनिं जादों बेखौनो एसे देखायनो होनना लाना फैलायबाय जाहाथे लोगोफ्रा दिनैनि ब्लगखौ नायलांलायदो मा देखायलांनो हायो। नै जों मोनफैनाया एसे गोबाव जाबाय। ओरैजाय आदा थुलुंगाबो दङ, बिथाङाबो मोनफैनाया एसे लेट जाबाय। बेनिफ्राय आङो एसे बाउन्डारिखौ देखायगोन दै। न'आ बेनो आरोना नै साहित्य सभा न'आ बे जाहैबाय। बिदिब्ला सिंनि नुथायखौ एसे देखायनि, लोगोफ्रा बेखौबो नायलांलायदोलाय सिंनि नुथायखौबो। नै अपेनिंखौ खालामखांबाय, फिथा हाखांबाय आरोना। सिङाव हाबलांनि ओरैजे दिनैनि साना मोनसे खोब मोजां सासे बिजनेसमेन जा मन्त्रि बिथां बिश्वजित जोंनि फरायनाय गामि दा बिथांनिसिमबो साबायखर थाबाय आरो लोगोसे एक्स काउन्सिलार बिथांमोनखौ थाबाय आरो दानि सिगांनि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन। दा जोङो दिनैनि हाबाफारिखौ जोङो दैदेनलांनो सानबाय, समाबो गैया। दा बेनि थाखायनो जोङो दिनैनि बे जोंनि धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोदानै लुफुंनाय आरो बेखौहाय मावफुंखौ जोङो मोनसे सावरायमेलनि गेजेरजों जोङो दैदेनलांनो सानदों। दा बेनि थाखायनो जोंनि दिनैनि बे सावरायमेलखौ दैदेनलांनो थाखाय जोंनि गागि आफादगिरि गोनां जोंहा राजाराम साहिब बिथांखौ दिनैनि सावरायमेलखौ दैदेननो थाखाय आं खावलायबाय आरो लोगोसे बिथांनिसिमबो नैबे जोङो फारिलाइखौ बिथांनिसिम दैथायहरनाय जाबाय। बिथांमोननि सोलायग्रा गोसोखौ गोजोननाय जोंहा बिथांमोननि थाखायनो सेमनि गोजोन आर'ज खालामनो जागायबाय। जोब्बाय जिरायलायनोसै। नैथियाव दङ मनज स्वरगयारि हेडमास्टार एरगाम बर' एल पि स्कुल आर'नाइ बिथाङा सियार होगोन। सियारा बिथांनिया गंब्रै। बिथाङा दंफां होगोन दै। आरो लोगोसे बावनो जोंहा आरो दङ जोंहा अखमाति पन्सायतनि प्रेसिडेन्ट लखन बसुमतारी। आरो मानि गुवारि एक्स प्रेसिडेन्ट बिथांखौ माने मोनसे मैया फैदों फैगासिनो फैदों नामा मानि गुवारिया आरो होबावदों जोंनिया चन्द्रमहन मसाहारि बिथाङाबो माने गंसे दा गुवाहाटियाव दङ। दा बे फालांगि होननानै आं फुरा सुद्ध फिट लादों लाबाय गोथौआ। दा ओमफ्राय बिनि इन्जिनियार टेकनिकेल बिथिं बायदि जों बेखौ
सा खथा मोननायनि कन्डिसन खालामगोन बै माने माबाखौ लानानै आरो इन्जिनियारा जेब्ला जोङो फाउन्डेसन खालायो फाउन्डेसन खालायनायनि इन्जिनियार माने फैबाय थायो आं बिथांखौ दिनै लिंहरदोंमोन नाथाय बिथाङा माने फैनायासै अब्लाबो बे न'आ माने ताला मोनथामनि थाखाय जों माने प्रभिजन खालामनानै दोनदों दा आरो मोनसेया जाहैबाय जोंबो मिथियामोन एनिफ्राय जोंनि न'आ थाब जादोंमोन मा जाहैबाय जोंनिया नैबे लेट्रिन आरो इउरिन बै लेट्रिन आरो इउरिन न'आबो नैबे स्किमाव गैयामोन बे स्किमाव गैया बे स्किमाव गैया आरो मोनसेया जाहैबाय बैथिं मोनसे पार्टि दङ बै पार्टियावनो माने इस्टिमेटआ गैया जायनि थाखाय जोंनिया जेरैबायदि माने सिगाङाव माने 70% रिलिज होदोंमोन 70% रिलिज होनायनि उनाव 30% रिलिज होनायनि थांनायाव जोंहा माने गोबां माने जोङो मा जायो उसुबिदा गोलैयो ओजों माने टिसिआ मानिया ओजों माबायाबो टेकनिकेलाबो मा जाहैबाय मावना थाबाय नालाय जोङो इन्जिनियारासो खिन्थाना होबाय नालाय दा थाङै थुङै जोंहा माने बेवहाय माने बोसोरसेसो जों माने अफिसाव थांलाय फैलाय आरो लोगोसे मा खालामनाय इस्टिमेटखौ जोङो आङो गोदान बानायफिननानै जों माने नैबे गैया होननानै जोङो माने लिरफिनना होनांगौ बायसो जोंनिया माने लास्ट माने 30% रिलिज जादों एनिफ्राय दा बिदि जाहैबाय खोब माने खस्थ'नि गेजेरजों नुनाया नुनाय जाहैबाय दा माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंबा इन्जिनियारसो गोरोन्थि जायो आरो जोंथ' मावा इन्जिनियारसो मावो जों जास्ट माने कन्डाक्ट खालामनांगौ नालाय जों जेरै बिदों इन्जिनियार जेरै बिदों बेखौ होगोन आरो जायफोर लेबार जायफोर मिस्ट्रि बिथांमोनाबो बे रोखोमैनो मावबाय थागोन दा